बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। बे गोजोनथाव रादाबखौ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनानै होदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बर' हारिनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ लानानै गोनांथार बाथ्रा फोसावदों। बागुरुम्बाखौ लानानै फेसबुकआव लाइभ फैनानै गोनांथार बाथ्रा फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बर' हारिनि समायना रमायना बागुरुम्बा मोसानायखौ गोदान रेकर्ड खालामनो थांखि लानायखौ फोसावनानै होदों गिबि मन्थ्रिया। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सिगां बे रेकर्डखौ खालामनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावनानै होदों। क'क्राझाराव 10,000 बागुरुम्बा मोसाखावरिफोरखौ लानानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि फेसबुक लाइभनि गेजेरजों फोरमायथिदों। थारैनो दोरोङारि मोसानाय समायना रमायना बागुरुम्बानि गिनिस वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो थांनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव। কোকৰাঝাৰত আমি 10,000 শিল্পীৰে বাগৰুম্বাৰো এটা প্ৰদৰ্শনী, কাৰণ অসমৰ ছফ্ট পাৱাৰ, বহুত ৰাজ্যৰ হাৰ্ড পাৱাৰ আছে, যে আমাৰ ইণ্ডাষ্ট্ৰি আছে, ৰিফাইনেৰী আছে, কয়লা আছে, আমাৰ বহুত ডাঙৰ ডাঙৰ উদ্যোগ আছে, কিন্তু মানৱ সম্পদ বিশেষকৈ সংস্কৃতি আৰু ক্ৰীড়াক ছফ্ট পাৱাৰ বুলি আমি ধৰিব পাৰোঁ। আৰু এই ছফ্ট পাৱাৰ যদি এখন ৰাজ্যত থাকে, সেই ৰাজ্যখনেও অৰ্থনৈতিকভাৱে উন্নতি কৰিব পাৰে, কাৰণ ছফ্ট পাৱাৰে পৰ্যটকক আকৰ্ষণ কৰে। ঝুমুৰ বাগৰুম্বাই অসমৰ সাংস্কৃতিক জগতখনক বিশ্বৰ মানচিত্ৰত আকৌ এবাৰ লৈ যাব।